माने दा जायखौ हाबा लादों गावनि गोसोथोनायखौ लाखायाखै होनबा। दाना बियो गेजेर गेजेर न'आव थाङो गोसोथोनाय लानाव, जायखौ दा हाबा लादों। दाना थांबाय, दाना न'खरा बिराद स्ट्रिक। स्ट्रिक होनबा मिथिगौ ना? देन्जार। बिदि रायलायलाबायनो, माबा लोगो हमलाबायनो मोना। ओमफ्राय लोगो हमहैबाय, दाना लोगो हमनो गोसो जायोना। दाना एबार रायलायनोथ' सुबिदा गैयाना। दालाय एबार हंख्रदलायबाय इयो बिथाङा जोंहा एन्टनिया। देदोर जालायबाय, देदोर जालायबाय। दा बिमाजों एबार हिनजावा होनसिगोन, आइया उन्दुवाखै, आइया उन्दुवाखै। माने रायलायनो लुगैथारबाय। ओमफ्राय गासिबो उल्था। बारा मोजां नङा नोंथांमोन फैलाया, बंस'आनो सिखावसोमोन गोदो। बिफायाबो सिखाव, गावबो सिखाव, गासिबो बंस'आनो सिखाव। बिथांनि गोदै गोदै रावाव बारा गोजावनाङा रायजो नोंथांमोन, सिखावसो गासिबो, सिखाव बंस'आनो सिखाव, गासिबो सिखाव। ओइ जोंनि ओजा फैलाखौ साइकेल स्टेन्ड होननासो मिथिगौ रायजो नोंथांमोन, साइकेल स्टेन्ड। आंखौ जे जेरैबायदि लेथ्रा लेथ्रा बुंलांबाय, बेयाव फैयाबा फैथावथारामोन। गावसानोसो बंस'आनो सिखाव, बिफायाबो सिखाव, गावबो सिखाव। जि लाजिदोंलां दहाय, माबा गावखौ माबा आर'नाइ होनांगौ, जि लाजि माबा सिख्लाफोरनि आर'नाइ नांगौनिनो फाग्लानोसो। मानि आर'नाइ मोननांगौ बेलाय जाम्बा जाम्बालाय? बे लाजियाना जाम्बाया साला, मा आर'नाइ सिख्लाफोरनि आर'नाइ नांगौ, एसे लाजिनांगौना। मानि आर'नाइ मोननांगौ बेलाय फाग्ला फाग्लालाय। जियानो जा रायजो नोंथांमोन, मा नाम होनदोंमोनलाय जोंहा हौवा गोदाना? देद' देद' एन्टनि। बिथांनि हाबायाव नुजाफैनानै गासै रायजो नोंथांमोन गोजोन्थों। बिथांनि जरायाबो गोजोन जाथों, बेखौ गिबियावनो खावलायनाय जाबाय। जियानो जा रायजो नोंथांमोन, अ बरिया जाबाय। एथ' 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 रायजो नोंथांमोन, बेखायनो दाख्लै बावै एनआरसियाव नाम फैदों ना। दाना फैला फान्दा मा जाबाय? रत्नेस्वर दैमारि। दाना एनआरसियाव फैदो बिसा बिफानि नामा रत्नाकर दैसु। नामजों एनआरसिजों ग्रोब जाहैदों। फैनांगौमोन रत्नेस्वर दैमारि, फैदों रत्नाकर दैसु। बिमानि जाबाय मैराखि दैमारि, फैदों मैथास्रि दैमारि। बंस'आनो बारा मोजां, सब उल्था। फैलानि जाबाय जोंसार दैमारि, एनआरसियाव फैदों जौसाय दैमारि। फैलायाथ' जौसाय लोंनायाव फाग्ला ना, नामजों मानसिजों ग्रोब। ओमफ्राय सासे फंबाय दं, फंबायनि नामा मा जाबाय? सुरेश दैमारि, फैदों सेरेब देहा गेरेब। सुरेश दैमारि जानांगौ, सेरेब देहा गेरेब फैदों। माने बंस'आनो एसे दग दं, माने बारा मोजां नङा। जन्मगत दग दं नों होननाय जादोंलै, मोजांनो फैलानोसै सैतान सिलि मानसिया, देन्जार सैतान मानसिया। जियानो जा रायजो नोंथांमोन, फैलानि फिसालाया एबार हायार सेकेण्डारि परिखा लिरगोन, परिखा लिरगोन नालाय दा बरमायाव फरायो, नाथाय दा मेसावनो थानो लाजिबाय। फैलानि फिसालाखौ लोगोफ्रा एदावबाय थायो। दाना माबायदि एदावो मिथिगौ? लोगोफ्रा एदावो, फैलानि फिसालाखौ नुबानो ओरै खालामना देन्जार लाजियो फिसालाया, साला आफादनि नामखौनो मा ओरै फैला होननाय जाथारबाय। माने फिसालाया देन्जार लाजियो, फा आफादनि नाम फैला होननाय जादों। आरो खायसे खायसे ओरै खालामो, फै फै ला ला होननाय जादों, फैला होननाय जादों। देनजार लाजिबाय फिसालाया, न'आव फैना दंफैयो। ओमफ्राय आंखौ होनबाय फैलाया, आंना फिसालाया फरिखा लिरला नोलै जाबाय। होद, मानो लिरलाब्रा, मा जाखो जाबाय। लोगोफोरनि फिसालाफोरा लाजि फोनाङोलै, ओरै ओरै खालामो जाबाय। होद, बैसोर लोगोनि बिमा बिफानाव मा नाम सोंबाय आं। बिसोरनि फिसालानि बिमा बिफाया जिखिनि दङ आंनो खोन्था जाबाय। खोन्थाबाय, खायदा खालामबाय आंबो। दाना फैलानो फिसालानो फोरोंहरबाय आंबो। एबारैबो इसोरखौ नुबानो देनजार खोन्थिग्रा जाबाय, ओरै खोन्थिबाय। माने सासे लोगोनि फिसालाना जाबाय गेददा। हाब, बिलाय आफानि नामखौ माबोरै मिथिखो जाबाय एबार लोगोफोरा। आफानि नामाथ' गेददा, बिलाय माबोरै रोंखोब्रा जाम्बायालाय जाबाय। एबार सासेया ओरै खोन्थिबाय सासेखौ, ओरै ओरै, माने सासे बिफानि नामा हुलाबारि। बेलाय आफानि नामखौलाय बोरै मिथिखोब्रा जाबाय। एबार सासे खोन्थिबाय ओरैजाय, माने बिसोर बिफा गैया बिमा दं थफसि। हाब, आइनि नामखौलाय बोरै मिथिखोब्रा जाम्बायालाय साला थफसि। एबार सासे खोन्थिबाय एबार माने बिफानि नामा सुबास, सु बास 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 सु। हाब साला सुवारालाय माबोरै मिथिजोबखोब्रा आंहा दा एदावनायखौ गारबाय। आंनि खायदा लानानैसो दा मोनहैफिनबाय, फरिखा लिरसिगोन। जियानो जा रायजों नोंथांमोन, दा आंबोथ' गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देल प्राइज मोननाय मानसि, दा नोंथांमोननावसो दामग्रा देग्रायाबो फैलानिसो, आंनिथ' नङा। दा आंनि एयाव बोबा बिथांमोना सियाव बोगोन, एसे दिगदार। जियानो जा रायजो नोंथांमोन, खनसै खोमालै। ओइ र' फाग्ला सिथाथ'। आखाइ खबनानै नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरद'? दा बेफोरबायदि खोनाफेरि। दाख्लै क'क्राझाराव मेथाइ खनबाय, माइकआथ' बेंगलनिफ्राय लाबोनाय ना मा नायनो साला एसेबां दाम होनानै मेथाइ खनदों। मेन्देलाया मा जाखो दा माइकखौ जि बुफैखोलै, आं गिबायसोमोन बुजानो। माइकआ मा जाखोलै होनना जि गिखो, गिदोंमोन एसे। माइकआ मा जाखोलै होनना गिदोंमोन मानसि, गिदोंमोन मानसिया एसे जालालै हले दिना। बेंगलि दाख्लै बुजालां दोला लांजोब, एसे गिदोंसोमोन मानसि। धन्यबाद, बुजायासै मोजां। जियानो जा रायजो नोंथांमोन, जिलाखि जबानि ओरै जालायनोसै, उलाला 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 उलाला। दा बेखौनो सेंग्राफ्रा टिभि नायनानै खुदै रगलायनोसै। बिमा नायबा बिफा नायजाया, बिफा नायबा बिमा नायजाया, बिनानाव नायबा बिदाया नायजाया। नंगौना रायजोफोर? ओंखायनो बेयाव नुजानाय गासै आइजो बर' आइजोफोरखौ बुंनो लुगैयो, न'आव थाबाथाय बर'नि दख'नाखौ गान। बर'नि दख'नाया जाबाय जोबोद समायना, जोबोद सोद्रोम गोनां, जोबोद ओंथि गोनां। आखाइ खबना खनसे बर'नि दख'ना गाननांगौ बयबो रायजो नोंथांमोन। जियानो जा रायजो नोंथांमोन, जोंना लामायाबो जोबोद गोजान, थांसै हैद थांसैलै। लोगो मोनलायगोन, लोगो मोनबाय थागोन, हैद थांसैलै। गाबोन आसाम बन्द'नो फाग्ला। रायजो नोंथांमोन थांसै, थांलायलायदो बयबो न' न', हैद थांसैलै। जियानो जा रायजो नोंथांमोन, दा नोंथांमोना दिनैनि जाय बिथांनि हाबा जानो फैदों बिथांनि मुङा जाबाय देदो। दा बिथांनि मुङा माबोरै देदो थाखो? देदो देदो बिथांनि मुङा देदो। लिरनायावसो एन्टनि लिरो ना मायो, खिन्थु नामा जों मिथिनायाव देदो। दा दहाय बिथाङा बुंदों, आं सोंदोंमोन, ओइ फंबाय, नोंनि नामा माबोरै देदो थाखोब्रा जाबाय? खोन्थानो हागौलै नोंसोर, स्टेज मानि बुङोना, रायजोफोरा मिथिबा एसे दिगदार जागोन। खोन्थायालै आं, खोन्थाया मा खोन्थालाबायदो जाबाय। दाना खोन्थाना लाबाय अरिजिनेल बाथ्राखौ, माबोरै देदो नाम थाखो। दाथ' जोंनिया उदैयाव हाबबाथायबाबो गेस्टिक मोनबाय थायो। बुंनो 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 मोनबासो गेस्टिकआ स्रां थायो। दा बिथाङा बुंदों, हैद रावनोबो खोन्थानाङालै होनदों। आं खोन्थानोसै दा, माने दा जायखौ हाबा लादों, गावनि गोसोथोनायखौ लाखायाखै होनबा। दाना बियो गेजेर गेजेर न'आव थाङो गोसोथोनाय लानाव, जायखौ दा हाबा लादों। दाना थांबाय, दाना न'खरा बिराद स्ट्रिक होनबा मिथिगौ ना, देनजार। बिदि रायलायलाबायनो, माबा लोगो हमलाबायनो मोना। थाङो, हर थाहैयो, बिमाजों फिसाजोजों मोनसे रुमाव थायो। देदोआ थांबाथाय मोनसे रुमाव दोनो। दाना सानसेखालि थांबाय, मा जाखोलै? सोरबा दं, अरिजिनेलखौसो खोन्थानो नागिरदों। थांबाय, थांनानै दा एसेबाबो एसे रायज्लायनो गोसो जायोना। हैद थांबायलै, जोब्बाय इयावनो। थांबाय, लोगो हमहैबाय। दाना लोगो हमनो गोसो जायोना। दाना एबार रायज्लायनोथ' सुबिदा गैयाना। दालाय एबार हंख्रदलायबाय बिथाङा, जोंहा एन्टनिया। देदो जालायबाय, देदो जालायबाय। दा बिमाजों एबार हिनजावा होनसिगोन, आइया उन्दुवाखै, आइया उन्दुवाखै। माने रायज्लायनो लुगैथारबाय। सानैजों रायज्लायनो लोगो हमथारसिगौ आरो, थारमाने देदो जाबाय। हिनजावा होनसैबाय, आइया उन्दुवाखै, आइया उन्दुवाखै जाबाय। बै सानखालिनिफ्रायनो बिनि मुङा देदो। ओइ रावबो सिङाव बुंनाङालै होनदोंमोन, दिनै बुंनाङा। बै सानखालिनिफ्रायनो बिथांनि मुङा देदो थादों, देदो। ओइ रावनोबो खोन्थानाङालै होनदोंमोन, खोन्थाग्रोबायलां।